नंगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जितु बिटिआर गोजोन गोरोबथा जानाय बे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि खाथिराव 280 आर्टिकलनि 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास जाफुंहोनो थाखाय जोंनि सिमाया बारायनाय जोंनि जितु डाइरेक्ट फाइनान्स बे गासैखौबो मावफुंहोनायनि खाथिराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान दिल्लीनि नैबे भारतनि राजधानी गोदान दिल्लीनि बे जन्तर मन्तराव मोनसे धरनानि हाबाफारि लादों। बे हाबाफारिया दसे समनि उनाव जाफुंसिगोन आरो बेखौ आं केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। गोबां आसामनिफ्राय रोजा रोजा बा एबा गोबां थान्दैफ्रा बिथांमोना बेयाव बाहागो लानो फैदों। बेयाव जों बिथांमोननिफ्राय जों मिथिगोन जे दैदेनगिरि बिथांमोना माबायदि हाबाफारिखौ खुंफुंनो नाजादों आरो बेखौ जों मिथिनो हास्थायगोन। बे समाव जों दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा जोंजों दङ। प्रग्रामखौ माबायदि साक्सेस जाफुंहोनो थाखाय बिथांमोना साखाफारा खालामदों आं बेखौ दिनै मिथिनो हास्थायदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हादरनिनो राजथावनि गोदान दिल्ली बे जन्तर मन्तराव जे जोङो मोनसे धरना बा डेमनस्ट्रेसन बेबायदि मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकारनि खाथियाव जों बेखौनो दाबि दैथायहरनो नागिरदों जे 2020 मायथाइयाव एबसु भारत सरकार आसाम सरकार लोगोसे एनडिएफबि इउबिपिअ जथायै जेनाखि गोजोन गोरोबथा जालांनाय बे गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनाय आरो बे गोरोबथाखौ मावफुंनायनि गेजेरजोंनो बे 125 कनस्टिटिउसनेल जि आमेन्डमेन्ट आरो 280 आर्टिकेल जिखिनि मोनसे आमेन्डमेन्ट बेनि गेजेरजों जे जोंनि थाखानाय 6 शिड्युल बेखौ स्ट्रेंथेन खालामनाय, मर पावार खालामनाय, मर डिपार्टमेन्ट खालामनाय, एरिया एक्सटेनसन खालामनाय बे गासै दाबिफोरखौ लाजोबनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानिफ्राय जोङो साननैनि हाबाफारि जोङो दिल्लीयाव जोङो लादों। मैया सेमिनारनि हाबाफारि मोजाङै मोजां जालांबाय आरो दिनै बे जन्तर मन्तराव जोङो दिनै धरना बा डेमनस्ट्रेसन हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौबो जोङो दिनै मैखोम आरो गोख्रोङै खालामनायनि गेजेरजों भारत सरकारनि खाथियाव जे जोंनि दाबि बेखौ दैथायहरनायनि गेजेरजों फैबाय थानाय जेनाखि विन्टार सेसन जेनाखि पार्लामेन्ट बे पार्लामेन्टनि गेजेरजों जेनाखि 125 आमेन्डमेन्ट बा कनस्टिटिउसनेल आमेन्डमेन्ट जोंनि गेजेरजों 280 आर्टिकेलाबो आमेन्डमेन्ट जागोन बा जोंनि बिनि गेजेरजों जोंनि जेनाखि 6 शिड्युल बेवहाय डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्रा, मर पावारनि बाथ्रा, मर डिपार्टमेन्टनि बाथ्रा बा जोंनि एरिया एक्सटेनसननि बाथ्रा, जे जोंनि कनस्टिटिउवेन्सि जेनाखि बारायनायनि बाथ्रा आप टु माने 60 बेफोर दाबिखौ लानानै जोङो दिनै बे धरना बा डेमनस्ट्रेसन हाबाफारिखौ जों लाखिनाय जादों। मैयानि जिथु हाबाफारि बेखौ जों मोजाङै बारलांनाय नुबाय। गुबुन गुबुन माने काउन्सिलनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। दिनैनि हाबाफारियाव सोर बाहागो लादों माबायदि? दिनैनि हाबाफारियावबो गोबां बेबायदि जोङो आलासि जोङो हांख्रायदों। फारियै जे जोंनि सिगनेटारि अर्गेनाइजेसननि जोंनि बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोन बेवहाय फैगोन आरो इउबिपिअनि आफादगिरि मानगोनां सिगनेटारि अर्गेनाइजेसननि दैदेनगिरि बिथांमोन फैगोन आरो माखासे इलेक्टेड माने रिप्रेजेन्टेटिभ जोङो बेवहाय फैगोन आरो सिमलार स्टेट बिग्रा जे जोंनि दैदेनगिरि मनिस तामां मानव गेदेर बिथाङाबो फैगोन आरो गुबुन गुबुन काउन्सिलनि माखासे दैदेनगिरिफोरा इलेक्टेड दैदेनगिरिफोरा बे धरनायाव बाहागो लागोन। मानोना 125 आमेन्डमेन्टखौ माखासे काउन्सिलफोराबो दिनै लुबैदों आसामाव गुबुन गुबुन जायगायाव बेखिनि बाथ्राफोरखौ बा गुबुन गुबुन स्टेटआवबो बेखौ लुबैदों। दा बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैगोन। दिनै मैखोम आरो गोख्रोङै दिनैनि जेनाखि आन्दलन बियो मोगथां महर मोनगोन आरो बे मोगथां महर मोननाय आन्दलननि गेजेरजोंनो भारत सरकाराबो जोंनि होसिख्रावनायखौ खोनासंनानै बा खोनानायनि गेजेरजों जेन बिथांमोना लाबोयो जोङो बिथांमोननि खाथियाव जोङो दाबि दैथायनो नागिरदों। गोजोन्थों। बेवहाय गासै माने 650 जेनाखि पार्टिसिपेन्टस बा जोंनि माने बिग्रायारि जे जोंनि सोमावसारारि जोंनि रायजो राजा बा जोंनि बिबानगिरि बा गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। दिनैनि हाबाफारिनि उनाव नेक्स्ट स्टेपआ मा? दिनैनि हाबाफारिनि उनाव जोङो बेखौ जोङो रायलायगोन। रायलायनायनि गेजेरजों जोङो मा हाबाफारि लानो हायो जोङो बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों रायजो राजाफोरनो फोरमायगोन। नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायबाय हाबाफारिया जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय साखाफारा जाबाय आरो बे हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकारनिसिम मा मेसेज होनो नागिरदों बेखौ बिथाङा दिनैनि बे हाबाफारि जागायनायनि सिगां बे खौरां बिजोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा फोरमायबाय। बड'लेण्ड बुब्लि जानानै निउ दिल्लीनिफ्राय सुकुराम बर'।